बुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो। बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों। खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। UPPL पार्टीनिफ्राय मोननैयाव UPPL-खौनो केस होग्रा मानसि बियो। बिथाङा खेबसे नङा खेबनै टक श'आव बुंनाय जाबाय, रन्जन दैमारिया गावनि फेमिलिखौ लाबोब्लासो बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव गुबुन रोखोमै मोनसे पलिटिकेल गेलेनो नागिरदों। दिनै बिनि जे सलुसन बा बे इस्युफोर आरो जेफोर जोंनि जे मोननांगौ, जोंनि जे थांनानै थानायनि जे राहा, जों साख्रि बाख्रि मोननांगौ, बेफोरनि फारसे जों दिनै बन्चित जाबोबाय थादों, नङा होमबा? जास्टिसनि थाखाय एक्टिभलि हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव खावलायहरबाय। गोजोन्थों। जौथाय बोसोर नेवसि जानाय, मुगै जानाय, सोबख' जानाय, नासय जानाय आरो गादब जानाय बर' हारिनि जारिमिना जेब्ला दोम थाथ'बायमोन, अब्लानो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ, बर' हारिनि जारिमिनखौ खारथाय होनो गायसन। बुहुमनि बिखायाव गावनि सिनायथि, राव हारिमु, नेमखान्थि आरो गावनि हायाव, रायजोआव एबा हादोराव दुगायै आरो बाहादुरियै थांनानै थानो दावहा होनो आरो Mr. Narendra Modi, the Prime Minister of India, in the very mammoth gathering in Mangoldoi and Bongaigaon, he spoke to the people that if voted to power in Delhi, they will resolve the problem. Now the BJP itself is power in Delhi, and they have maximum number of Rajya Sabhas MP and so also in the Lok Sabha. So there is no need, So all the required MPs are there in the Lok Sabha and Rajya Sabha, and that is all. How about early solution of Borderland? See, because the peace process is going in a very good track, and within a short period of time, we are going to have a political dialogue, and this has been, made known to us. And after some couple of months, there will come good result, I think. Thank you, sir. बिथाङा सासे MCLA, बै समाव बिथाङा UPPL पार्टीनिफ्राय मोननैयाव UPPL-खौनो केस होग्रा मानसि बियो। सोर फोथायनो? बिथांनि गभर्नमेन्टनि मानसियाबो फोथायखाया, सोरबा प्रमद बर' बिथाङाबो बेखौ फोथाया, जास्ट बेखौ लाफ्लादों। होनब्ला बिथाङा जेलाव दङ। दिनैसिम बे सन्जय स्वर्गियारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै। नंगौ, जोङो निउसाव नुदों, बिथाङा खेबसे नङा खेबनै टक श'आव बुंनाय जाबाय जे रन्जन दैमारिया गावनि फेमिलिखौ लाबोब्लासो बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव गुबुन रोखोमै मोनसे पलिटिकेल गेलेनो नागिरदों। दिनै जों बेखौसो बुंनो सानो, एबा बेखौसो आं बुंनो सानो, बिथाङा सासे MCLA, बै समाव बिथाङा UPPL पार्टीनिफ्राय मोननैयाव UPPL-खौनो केस होग्रा मानसि बियो। होमब्ला बिथांखौ आरो सोर फोथायनो? बिथांनि गभर्नमेन्टनि मानसियाबो फोथायखाया, सोरबा प्रमद बर' बिथाङाबो बेखौ फोथाया, जास्ट बेखौ लाफ्लादों जोंनि मिन्थिनायाव। आं आरो बेजों लोगोसे बिथांखौ बुंनो लुबैदों, बिथाङा बुंदों दि एकर्ड जानायनि सिगां साननै सिगां IB-नि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिजों सावरायदों। सावरायनायाव बिथाङा बुंदों जे आं फेमिलिखौ लाबोगोन होननानै। नाथाय बेयाव
सानजारां दङ नामा होननानै आं बेखौसो सोंनो लुबैयो आंथ' नुवाखै सानजारां दं होननानै मानो होनोब्ला जेब्ला एकर्ड जाथारनोसै जेलनिफ्राय 25 तारिख जानुवारि 2020 हिदिनखालि सारखौ लानानै थांदों बेजों लोगोसे बेबो बागदग्रा बाया लानानै थांदों फ्राय बेयाव 3 घन्टा 4 घन्टासो लेट खालामनानै लांदों मानो होनोब्ला बिथांमोना मिथिगौ सरकारा मिथिगौ बिथांखौ जे एसेबां थाब लांगोन एकर्डनि सोमोन्दै एनडिपिनि माखासे टीमादि काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रादि जेलाव जों दिल्लीयाव दंहैयो बिथांमोनजों सावरायनानै बायदि बायदि खोथा सावरायनो हागौ बिसोरो बेफोरखौ नोजोर बोनानै मानगोनां सारखौ फ्राय ओरै बागदग्रा बेजों लानानै थांदों फ्राय 3-4 घन्टासो लेट खालामदों फ्लाइटखौ बे थाङै थाङै 26 तारिखनि सोरांसिसो सारा होजों सहैदों दिल्लीयाव सहैनाय लगे लगे जों फ्राय 10टासोआव सारखौ लोगो लाफैदों जोंनि आर्टिफेक्सननि माखासे दैदेनगिरि हिसाबै आंबो दङ सहैखांनायनि उनावनो फ्राय 11टासो समाव आइबिनिफ्राय फैदों तपन डेका बिथां फैदों अमित मिश्रा बिथां फैदों आरो रश्मि सिन्हा बिथांमोना फैदों फ्राय जोंनि आर्टिफेक्सननि दैदेनगिरिफोर 7-6 जनसो दङ दानसोरां दङ बै समनि जेनेरेल सेक्रेटारि अनजालु दङ नायजाब दङ अखा दै दङ लोगोसे आंबो दङ जों गोबां सावरायदों फ्राय 1-1.5 घन्टासो जों सावरायनाय जादों बे खेबसेल'सो नाब्ला सारा सावरायनो मोनदों एकर्डनि सिगां नाथाय बेयावथ' खुनु बेबायदि नों बेखौ लाबोग्रोनांगोन फेमिलिखौ आं लाबोगोन फेमिलिखौ होननाय बुंनायखौ जों खोनायाखै आरो दिनैसिम जोङो आइबिजों बहुद बार सावरायबाय एकर्डनि सिगांबो उनावबो बिनि उनावबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि दाखांनायनि उनावबो दिल्लीयाव स्पेसियेलि आइबिनि डाइरेक्टर चिफ डाइरेक्टर मानगोनां तपन डेका बिथांजोंनो जोङो खेबनै सावरायबावबाय मोनसे इउनाइटेड फरामनि टीम जानानै बेखिनि समावबोथ' मालाबाबो जोंनाव सोङाखै आरो जों अब्ला दिनै सानजारां बायदिया मा खोथा बुंलाबायबाय थादों आं हमनोनो हायाखै आरो बिथाङा जानला मोनला खोथा दा बुंथों बिथांखौबो जों गोबां बुंनो हायो मानो होनोब्ला बिथाङा बहा मा खालामनानै बोरै मा खालामदों जायनि थाखाय बिथांमोननि थाखायनो जोंथ' सानो एकर्डआ बिथांमोननि थाखायनो दिनै बे अबस्था जानानै फैदों दिनै एनडिपिआ दिनैहाय रेसपन्स होजायि बेफोरबो बिथांमोननि थाखायनो जानानै फैदों दिनै पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालि गावनि मानसिफोरखौनो लानानै गेम गेलेनो नागिरो दिनै रन्जन दैमारिखौ लानानै गेम गेलेनांगौनि गोनांथि गैया होननानै जों सानो मानो होनोब्ला बिथाङा जेलाव दङ दिनैसिम बे सन्जय स्वर्गियारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै बेजों लोगोसे बिथांनि फेमिलिया बा बिथाङा बा जेलाव थानाय एनडिपिनि फेमिलिया मा अबस्थायाव दङ बिथांमोनखौ बियो खबर लाहैफेराखै अब्ला दिनै बिथांमोना दिनै जेलाव थानाय मानसिफोरखौ माबायदि रोखोमै बेबायदि फाव फान्दायनो नागिरो बेखौसो जों आसरित मोनदों जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि जाबोदों गोबां मोनसे मा होनो डिभाइड एन्ड रुल पलिसि जे एजेन्टसफोर हाबनानै जे एनडिपि मोनसेखौ दिनै मोनब्रै खालामनो हानाय दिनै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनानै होबोदों बेहायबो जों गोबां खस्थ' मोनबाय नङा होमबा दा जोङो बेनि गेजेरजोंब्लाबो जों हारिखौ सिबिबोदों आरो हारिनि थाखाय जों दिनै मेंनाय बानाय गैयाजासे जों गसंथानानै खामानि मावबाय आरो मावै मावै जे जोङो थांनाय जे 2020नि जे 27 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जाबाय नङा होमबा एज ए होल एनडिएफबिखौ लानानै बे मोनब्रै जे ग्रुपखौ लानानै दिनै एनडिएफबि थाबाय दिनै बे जोंनि मा होनो इउबिपिअ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद मोनथाम बे अर्गेनाइजेसनजों जोङो बे 2020नि 27 तारिख जे जानुवारियाव जों एकर्ड खालामबाय आरो बेवहाय दिनै बिटिआर दिनै मुंनि मोनसे सुक्ति जाबाय आरो दिनै बिटिआरनि बाहेरायाव थानाय दिनै टेकजा गवालपारा थाबाय बे गुबुन गुबुन बे जिल्लाफ्राव जेसेबां जोंनि बर'फ्रा रायजो जानानै दङ बिथांमोननिफ्राय रायजो बिकेडब्लिउएसि
बे मोनसे माबाखौ दिनै एकर्ड खालामफानाय जाबाय दा बेवहाय जोंनि NDAB हिसाबै दिनै बे एकर्ड खालामखांनायनि उनाव जोङो गोथां NDAB हिसाबै जोङो मोनसे सुक्ति खालामखांनायनि उनावबो थाबाय थानो हाया नङा होमबा जोङो दिनै मा होनो सिफायनो गोनां जाबाय एकर्ड खालामखांनायनि उनाव जों आफादखौ सिफायनो गोनां जाबाय आरो दिनै सिफायखांनायनि उनाव जे गावबागाव मोनसे न' फारसे दिनै थांलायलायबाय गावबागाव मोनसे मा होनो रायजो जानायनि बा गावबागाव मोनसे थांनानै थानायनि मोनसे खाबुखौ लालायनानै जों बै समनिफ्राय जेनेबा गावस्रालायजोब्बाय गावबागाव न' थांनानै थाहैबाय खुनु मोनसे कमिउनिकेसन गैलायलायला खुनु मोनसे रायलायलायनाय गैलायलायला नङा होमबा आनि थानि जालाबायबाय नङा होमबा दिनै बे आसामाव थानाय जेसेबां जोंनि खना खनला जोंनि एक्स NDAB केडारा दिनै गोदाव सोराव मोनसे अबस्थायाव थाबाय दिनै ना बे एकर्डनि गेजेरजों जों मोनसे गावखौनो पार्मानेन्ट मोनसे रिहेबिलिट खालामनो हाखो ना दिनै माबा मोनसे थांनानै थानायनि बे साख्रि बाख्रिनि सुबिदाखौ जों मोननो हाखो बे बुस्थुआ दिनै एकर्ड खालामखांनायनि उनाव बे 4 बोसोर जालांबाय नङा होमबा खुनु मोनसे जोंनि NDABनि जे सलुसन बा बे इस्युफोर आरो जेफोर जोंनि जे मोननांगौ जोंनि जे थांनानै थानायनि जे राहा जों साख्रि बाख्रि मोननांगौ बेफोरनि फारसे जों दिनै बन्सित जाबोबाय थादों नङा होमबा जों आलादा आलादा जाबाय नों हारसिङै सोरबा लिडारा दिनै बै समाव लिडारमोन दिनै न' फारसे थांनानै हारसिङै जाहैबाय बे हारसिङै बुंब्लाबोथ' बेखौ सोरबाया दिनै गनायनाय नङा बे बुंनाया जेबो खामानि जाला मानो होनोब्ला जों प्लेटफर्मानो गैला दा प्लेटफर्म थानायब्लासो जोङो सोरबा सासे लिडारा फंसे खोथा बुङोब्ला बेखौ हयथ' सोरबा दिनै खोनासंनो गोनां जायो नङा होमबा बा रिटेन भाबै माबा मोनसे जोङो दिनै गभर्नमेन्टनो गथायोब्ला बे खामानि जायो खिन्थु जोंनाव दिनै बे एकर्ड जाजेननायनिफ्राय खुनु मोनसे रावबो जोंनि जे पेन्डिं इस्युनि सायाव रावबो बाथ्रा बुंग्रा बे मानसि गैला जों जायफोर सिस्टेमाव थानाय जोंनिफ्राय NDABनिफ्राय जायफोर दिनै EM जाहैदों सोरबाया दिनै मोनसे बिबानाव लानानै खामानि मावदों सिस्टेमाव दा बिथांमोननि सायाव जों मोनसे आसाखौ खालामदोंमोन दा बिथांमोनाबो गाव गावनि बेक्तिगत माने पलिटिक्सनि सार्थनि थाखाय बिथांमोनहा जोंनि फारसे जेबो समाय होनो हायाखिसै जोंनि जानानै बिथांमोनहा दिनै दिसपुराव बाथ्रा बुंनो हायासै दिल्लीयाव बा बिथांमोनहा बाथ्रा बुंहरनो हायासै गाव गावनि राजनैतिक सार्थनि थाखाय बेस्थ' थाबाय दा होमब्ला जों मा खालामनांगोन जोंनाव मोनसे बिराद साननाय फैबाय जोङो बिराद मोनसे दुखु नांनानै जों गावफ्लेनानै थानाय जे जोंनि खेडलि बिल्लि थानाय जोंनि सेंग्राफोरखौ लानानै जों जयै मोनसे प्लेटफर्म बानायनानै जुदि जोंनि इस्युनि सायाव रेज खालामाब्ला बे NDABआ दिनै खुनु मोनसे NDAB मुंनि चिन्हआनो थानाय नंला दिनै लामा सामायाव खुनु मोनसे सनमान होननाय बुस्थु जोंनाव थानाय नंला जिहेथु जों सासे दिनै फ्रिडम फाइटार नङा होमबा जों उदांस्रिनि थाखाय हारिनि उदांस्रिनि थाखाय खामानि मावबोदों जों दिनै थांनानै दङ जायफोर थैलांबाय बिथांमोनखौबो जों सनमान होदों बिथांमोनखौ जों नेसनेल मार्टियार्स हिसाबै दिनै सनमान होदों दा जों थांनानै थानाय मानसिया दिनै मोनसे गाव गसंथानानै थालांनो हानाय मोनसे बेबस्थाखौ जे मोननांगौ बा दिनै थैनानै थांनाय बिथांमोननि न'खरा जे मोनसे थांनानै थानाय मोनसे अनसुंथाइखौ मोननांगौ बा जोंखौ दिनै जोंनि वेल विचारा जोंखौ सापर्ट खालामनानै दिनै खस्थ' मोननांनाय बिथांमोननि थाखायबो दिनै माबा मोनसे अनसुंथाइ मोननांगौ दा बेफोर गासै जिनिसफ्रा दिनै मा होनो थालांजोबदों दा बैफोर माबाखौ इस्युफोरखौ बुरखांनानै बुंग्रा मानसि जोंनाव रावबो गैलिया दा बेखायनो जों बिराद मोनसे गोथौयै सिन्था खालामनानै मोनसे जोंनि गेजेराव दिनै NDAB-B NDAB-S NDAB-R आरो NDAB-D नङा होमबा बे मोनब्रै फेक्सन जोंनि गेजेराव लास्ट एकर्ड जाजासिमाव मोनब्रै फेक्सनजों जादों एकर्डआ
दा बेहाय आलादा आलादा गावबागाव लाइनजों खामानि मावलायबाय थादोंमोन DRDनि लाइनजोंनो थांबाय थाबाय एकर्ड जाखांनायनि उनावबो SIS नि लाइनजों थांबाय थाबाय ओमफ्राय PRPनि लाइनजों थांबाय थाबाय दा बे रोखोम मोनसे आलादा आलादायै थांबाय थानायखौ जों बिदिजों थांनानै मा जादों जों जुदि इउनाइटेड जानानै मोनसे इसुनि सायाव बाथ्रा बुंनो हायाब्ला जोंखौ रावबो गनायनाय नङा जोंखौ गेलेबाय थागोन दा बे जिनिसखौ नायनानै जों गोबां मोनसे जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनानै जोङो इउनाइटेड जों मारै जानो हागोन बेखौ लानानै जोङो गोबांबार सावरायनायनि उनाव जों फर्मेलि दिनै जोंनि बे नमेनक्लेचारआ जेनेबा इउनाइटेड फराम अफ एक्स NDP बे दिनै बे प्लेटफर्मनि नामखौ जों दिनै बानायनानै लादों आरो बेखौ जोङो थांनाय 2022नि जे 21 अक्ट'बराव जों बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDP खौ जोङो बै चिरां जिल्लानि बे गोरोबथा फार्माव जोङो दानानै लानो हादों 2022नि जोङो बे 21 अक्ट'बराव जे क्लजफोरखौ लानानै जों दिनै सान हर जिरायाखै खामानि मावदों दिनै प्रेसार होदों रेस्ट खालामदों दिनै मेम'रेन्डाम रिमाइन्डार होदों बे रोखोम मोनसे जोङो खामानि मावबोबाय थादों बिराद मोनसे फुल सुइं आरो दा बेवहाय जोङो सेन्ट्रेल कमिटि दाखांनायनि उनाव जोङो जे खना खनला थानाय बे अल आसामावनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंनि NDP दंजोबो नङा होमबा मोनफ्रोमबो जिल्लायावनो NDP दंजोबो दा बै बिथांमोनखौ मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि बानायनानै बिथांमोनाबो जाहाथे जयै जोंनि जेंनाखौ लानानै खामानि मावनायजों लोगोसे ससियेल मोनसे खामानि रायजो राजाफोरजों थाफानानै खामानि मावनो हायो नामा जोंनि NDPनि मोनसे माबा नांबोनायनि सन्माना जाहाथे बै जोंनि बे ससाइटियाव जाहाथे मोनसे मान होजानाय मोनसे परिबेसा फैयो नामा बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्ला कमिटि जों दानानै होदों दा ओरै संकसनिफ्राय सुदिया नङा होमबा बै जनाइसिम जोङो सम्पुर्ण जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि दाना होजोबबाय दा अनलि बाखिया नैबे साउथार्न पार्ट हिसाबै जोंहा बै गवालपारा थालांदोंमोन कार्बि आंलं थालांदोंमोन गलाघाट दा मोनथाम डिस्ट्रिक्टआ मोनथाम माबाखौ डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दाफुंनो हायाखैमोन आरो बेखौबो जोङो कमिउनिकेसनाव जों थाबालायबाय थादों दा नोंथांमोना बेयाव फैनाया हयथ' बयबो हयथ' मिथिजोबाबो जानो हागौ माखासे जोंनि जिल्ला नैबे क'क्राझार मा होनो जों फुल प्लेजेट बानायनायनि मोनसे सावरायलायनायनि परिबेसफोरखौ लालायबाय थादों थिग दिनै बेहाय लाफैबाय आरो बेवहाय मोनसे जोंनि नैबे गवालपारा जे जिल्लानि सिङाव थानाय खना खनला हयथ' NDP होननाय सोदोबखौनो हयथ' बावनांसिगौमोन खोमा नंगौ ना दा मोनसे सिनायथिनि गेजेरजों मोनसे सन्मान नङा होमबा जाहाथे जोंनि माबाया NDP नांनाया इन फिउचार जाहाथे हिस्ट्रि जेनेरेसनाबो जाहाथे मिथिलाङो बे जिनिसखौ लानानै जों दिनै बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDP जों दादों सन्मान गैयै जाबायमोन बहाबा सोरबा सिभिल मानसिफोरजों दमहोजानाय थेख्लायजानाय बे अबस्था फैबायमोन मोनफ्रोमबो बे माबायावनो जिल्लाखौ बेयाव जोङो मोनसे जिनिसफोरखौ रिपर्टफोरखौ मोनबोबाय थादों सोरबाया लोंला जालाजों दिनै थैलांनाय सोरबाया दिनै लोंला जालाजों बेमारि जालांनाय बेबायदि अबस्थाफ्रा माने बे जोंनि एक्स NDPनि गेजेरावबो जानो हमलांबाय खिन्थु मोनसे दिनै नैबे प्लेटफर्म बानायनायनि उननिफ्राय जे एक्स NDP हिसाबै जों मोनसे सन्मानखौ दा मोनफिनदों आरो सन्मानजों लोगोसे जोंनि जे खामानि मावनाय बेखौ दिनै रायजो राजा बा दिनै जोंनि गोरों गोराफ्रा नुदों थिग दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै जे जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDP हिसाबै मोनसे रिकगनाइज खालामजाबाय फैलायगौ नालाय नै 25 नम्बर 2025 बेहाय बे BTR इलेक्सना जागोन दा बेनि गेजेराव सोरबाया दिनै खाबु गलानबो थायो नालाय दा बेफोरखौ नायनानै
गाव गावनो सांग्रां जानो गोनां आरो दा ओंखायनो बेनि सायाव आं एसे बाथ्राखौ बुंबाय जाहाथे जों गाव गावनो स्टेन्डआव थानानै जोंनिफ्रायनो जों माबा मोनसे खालामनो हायो नामा नङा होमबा बेफोरबायदि परिबेसखौसो लानानै जों आवगायनांगोन जाहाथे मालायनि फाफ्लियाव सोनारनाय मालायनि माबायाव सोनारनाय बे अबस्थाखौ जों सिगांग्रो खालामनो नाङा जाहाथे जोंहाथ' गवालपारा जिल्ला हिसाबै नङा होमबा जथेस्थ' जों स्ट्रं जायो दा स्ट्रं नङा होमबा स्ट्रं जायो दासिमबो दा बयनिबो बे मोजां आरो मोजांनि थाखाय जों दिनै बे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों जाहाथे जोंनि एक्स एनडिपि हिसाबै जों मोनसे खौसेथियैनो थालांनो हाबाय थाथों आरो खौसेथिनि गेजेरजोंनो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि जे माबाखौ खाबुखौ जों लालांबाय थानो हाथों बे उद्देश्यखौ लानानै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ जों मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों दिनै लांबाय थादों आरो फैगौ समफ्राव जों माबा मोनसे जुदि एजिटेसन हाबाफारि जुदि लानांगौ जायोब्ला मोनफ्रोमबो जिल्ला कमिटिफ्रा दिनै बाहागो लानांगोन आरो हयथ' जों खालामलांनोबो गोनां जानो हागौ बे एजिटेसन प्रग्रामफोरखौ जों हयथ' बावैसोनि उनाव खालामलांनोबो गोनां जानो हागौ मानो होनोब्ला जोङो दिनै एकदम जोंनि इस्युआ बा जोंनि जे जेंनाया 1%ल' सुस्रांजायाखै जोंनि फारसे नायोब्ला जों थांनानै थानायनि जे राहा जे जोंहा साख्रि बाख्रिनि मोननायनि मोनसे माबा दङमोन नङा होमबा क्ल'जआव लिरनाय मथे एक्स एनडिपि हिसाबै गावनि बैसोआ जायाबाबो न'खरनि मानसिया मोननांगौ दा बे मोनसे जिनिसफ्रा दिनै मावफुंजायाखै आरो दिनै थैनायफोरनि जे एक्स ग्रेसियाफ्राबो दिनै मोनफुंजायाखै आरो जोंनि थांनानै थानायनि जे थालांनाय माखासे माबाफ्राबो दिनै मोनफुंजायाखै आरो बेफोरखौ दिनै गासिबो जे मावफुंनांगौनि थाखाय प्रेसार होनांगौनि थाखाय नैबे जोंनि प्लेटफर्मा दा दरखार जानानै दं आरो दिनै बबेबा राजनैतिक दोलोआव थानानै बेफोर जेंनानि थाखाय बाथ्रा बुंनो हाया जों दा हाबाफारिनि सोमोन्दै जे बेखेवनाय बिबुंथि आं बेखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों